माने क'क्राझार साइ स्टेडियामावहाय बल खेला जागासिनो ओमफ्राय दिनै बड'लेण्डआ जोगोन आरो सेकेन्ड टाइम जाबायसोना ओमफ्राय ओंखायनो नायसै दायो स' गाइस नायलांदो नोंसोरबो ओमफ्राय टिकेटखौ दासो दानब्रबदों आरो भिआइपिनि गैबावामोन ओमफ्राय भिआइपिनिखौ दाननो हास्लाबासै ओमफ्राय होमबाबो थांसै आरो नायसै बड'लेण्डखौ सापर्ट हैनो थाखाय ओमफ्राय आब्लायमोनबो दङ ओमफ्राय थांसै दायो ओमफ्राय नै आं बेखौ मानो लादों होनबाथाय मोनसे ट्रेन्डिं आय खेवलाय दानथारास बेखौ खेवलाय ट्रेन्डिं जागासिनो आरो बथल दै सारगुलायनाय बेखौ आं खालामहैसैब्रा दिनै नायबाय नोंसोरो साटाया इम्पर्टेन्ट गाइस मानोना जोंना भिआइपि नङा लासिंसिं मोनाया रायजागासिनो हाय थांसै दायो नै साथा लाबाय बेखौसो लागोन आं नैबे गोलाव फार्स्ट आयु नै नै एफा लेट आयौ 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 एफा लेट माबाफ्रा नै गारि दोननायफ्रा आं गोजौ गाखोनोहाय बेनिफ्राय गारि सोनो मोनला आरो बासजोंनो होबोबाय बासआनो गंथाम जाबाय दा बे गंसे बै गंसे ओमफ्राय नैबे गंसे बासआ आयु नायग्राफोर जोबसैब्रा बैयाव गंसे दंबावो नुवाखै नोङो बासखौनो हमलाय थाबायलांनो गोसो जायो ससे साथा गिदिरखौ टिकेटानो आंनावसो ओमफ्राय खारनांला जोबोद थारजों बिसोरना लेट फैबाय जोङो मेट्सआ ओमफ्राय सुरुआनो जाबाय आरो ओमफ्राय जोंहा दासो गेट नाम्बार 2 सिम थाबायगासिनो बिराद दानथ्रासाबो एफा गोजानखौ दानना होबाय गारि दोननायनि खाथिखौनो दानखानांगौ ओमफ्राय सिन्देल आंना जसिगोनदां गाहां थाजोब्बाय जबाला सिं खुनुरुखुम मथे हाबनो मोनबोबाय गाइस नर्थआव जोंना ओमफ्राय साइडआवहाय माबा साउथआवहाय गसंनानै थाबाय आयु गुरुआथारनि गसंनानै नायथा आयदै नाया जाहावहाय दावराव होनसै जानो सिगां हनै आयै हमखांदोंमोन बाय हाबो जानोसैमोन नंगौ माखासे जालायबाय थायोबासिनोसो उडिसाना Ada boy bodoh gue kira apa?
दाबो होथाराखै वान जाबाय नै जोंना आयु आयु मोजांखौ नुवा मा जालायखो थाबखौनो होनदावाखैना बोखायो खारग्राया नोगोर खारनो हाखायो नैबो नै लानानै खारबोग्राया नोगोर खारनो हाखायो Bodoland! Bodoland! Let's go! Tiga negeri kan? Zero goal. Break satu by break. Finally Bodoland देरहाबाय guys आं नायफिनायहाय फट' खेबजादों नै मानसिफ्रा बहत लाजिलायबावबायदां आयु चलो रे फैबाय नै दाया सुदो सुगासिनो आङो दायो ओरै फिउ सारनाय माबा भिडिअ रिल्स बानायनो नागिरदों लाइटखौनो होआखै हनै मोनाबासो ये रहा गाइस ये क्या है रियल टैंक रियल मोनाना जेबो मोजांखौ नुवा आरो रिल्स बानायनो नागिरनाय गैया सेस बरबाद बे जायगाखौ मिन्थियो नोंसोरो Unlucky मानसि जों बायदि unlucky मानसि नुफेराखै आं रुमाव लाइटखौनो फोजोङाखै दिनै
गाइस आङो बेखौ बहा दं साननानैसो नागिरबाय थादोंमोन आरो ओमफ्राय बेयावसो दं नै गाबलायथारसै नानिया नायलाय आयु ये आमुलनिसो नै बेनिला फेभरेट आंनि आयु नै दाबो जाया दाबो दोनबाय ओमफ्राय माबाजोब्बाय मा होनोमोनलाय गलिबो जोब्बाय स' गाइस माने दिनैथ' एसे बड'लेण्डनिनो फैबाय आरो ओमफ्राय लास्टाव थांगोन आरो ओमफ्राय लास्टाव लोगो मोनबा रायलायबानो जाबाय आरो सोरफोरा फैयो स' भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ सो माच गाइस नेक्स्ट भिडिअ' खालामलायगोन बाय बाय